Talchini Ramui Yakungo Tiumar Kotorma Angitongka 46 Surma constituency by Khopjak Dolai Hangkoni Katalutma Amzayo Tongnai Khoroksa Tiprajuk Bukreti Deborma Soide Bosor Bisi class 7 o Poriwi Tongnai Okok Tumano Khnawi Thansa Rising Yu ne Adongrok Thangui Borok je Chukma Jorati Chubalaikha Orotongo Thansa Rising Yu ne founder Pohor Deborma Cashier by Thang Deborma Khwai in charge Chief Deborma Tikbangma Adongso Bele bele hambai जों तिनि थानसा रायजिं युथनि फासिंतै दलाय हांखराव फायजाब जिनि यांगो जिनि दारासं जोंनो बेलायखिनो सुबाखा जे जों तिनि मोनाय बख्रिति देबरमा बिनि साखामियानि खोनावै जों बना नायनो फायमोन जे सुक्तै जे याक मानतै जों तिनि जनो 100 200 खलायै थुनलायै हाति चाद्रप फनो नै जों बनक लांलायखा जे बुसकांनि सालो गामि गामि थांगै बाजार बाजार थांगै हान्यो हाय जिनि मोनाय सानजनानो सुबा माहायकिनो बिनि बागै बोसों सुबा लायनाय जे बिथि पाइद्र फानों थु आबन बागै जों बनो सुबा लायनाय जों तिनि जिनि थानसारायजिं युथनि फासिंतै फायजाब केशियार बायथां देबरमा खवाय डिस्ट्रिक्टनि इनचार्ज चिफ सको देबरमा तेव दलाय डिस्ट्रिक्टनि इनचार्ज तो बतिनि साखामियानि सपायमानलिया जिनि दारासं फायजाब बरंनो बेले बेले हामबाय पहिला नचिनि थानसा रायजिं युथ बरंनो बेलेके आमसो हाकसालनि सिमि बरकनि नरतिनारो फायका आवन बगन नरनो बेले हामबाय जों सावयमानो चिनि मोनाय बुख्रिति बिनि याकुंनि कन्डिशन नरनो मानखाना आं बायथां 2-3 दिन आगे आरो फायजाक आफरासु तोरिया ताबुते तोरखा गो जरा बेलाय इमिडिएट बनो चोबानानै नांगै दङ तामके चोबाया गेंके बेलाय कन्डिशन टेबो हाई मेटार थांनाय ना वानसुगो इंगे तिनि 8 मास खलायजाक नगो कोन एकटा बिथि फान मासाया इंगे ताबो बनो जुंमनाय सानजानानो चोबा माने हाय चिनि खागानांति प्रसारक आं चिनि ति प्रसारायजिं योर्स फाइसिंति आं कोइनाने मुसुंगो ते आं बायथान फाइसिंति कोइना मुसुंगो फारि जुं चिनि मोनाय सानजानानि बागै फलक माने हाय जुं चिनि मोनाय बुख्रितिनि बागै जुं पाल जतनो जुं खक्सा खुननै मानसाक जराते जुं याफालायानो ते काहाम ट्रिटमेन्टनि बागै जतो दाक्ति तलाङै मानो अपसन बिन बागै ते काहामोना हैनै जुं वानसुगो जुं सायमानो बरनि नुखुंगो तिनि सामुं टांखाय तिनि सि माइरम दबै जानाय तिनि जुं फायमानिबो चिनि रायजिं युथ बरक फायमानिबो बिनि पेरेन्ट्स बा बिन बुफाबाय मालाय लांलिया तामनि बगै सामुंनि बागै जानानै नांमानि बागै सामुं टांनानि बागै थांजाक अबनि बागै गाबनो आं पाइफलाय हामबाय माइरबो जुं जतो ति प्रसारकनबो जुं गोबां सुबा माने नुगै दङ जरावो हामजाक माने बिसिंतै खायरक माने बिसिंतै गेतिनि अबाहायक्लानसिनि रायजिं युथ बरकबो सुबा माने जुं नुगै दङ बरनो बेलेके हामबाय आपसो हाकचालनि सिनि हाय सुबा फायमानि बागै